बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 मार्च 2020 मंगलबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायसिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। खामानिखौ समाजाव मान मोनगोन। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। मावनो गोनां खामानिखौ हाखा दावरा मावोब्ला खहाबो जानो हागौ। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। मावलांनाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव जोबोर मोजां। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफोरा गोब्राब हाबा मावनांगोन। न'खराव बयजोंबो मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। सोरजोंबा रायखोमा जागोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। मोदोम साख्रुबनाय मोनगोन। रांखावरियाव जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मोननो गोनां धोनखौ मोनफिननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि बाथ्राखौ फोरमायलायनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मोदोम सानाय एबा एलार्जि जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो फैगोन। गोसोआव मोजां साननो रोंगोन। समजों गोरोबफानो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव मोजां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुंआव लोगो मोनगोन। फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो फैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। सोरबा गोजाम लोगोजों लोगो मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुनजों बांद्राय
बुङैयानो गाहाम। बहाबा थांनांगौब्ला थांथ'यैयानो गाहाम। सेंग्रा सिख्लाफोरा सोरबा अनजालु अनजालिनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मोजां मान सन्मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानो हागौ। गुबुनजों एना एनि फैनोबो हागौ। सोरबाया थगायनो नाजागोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मोदोमाव एलार्जि जानो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो फैगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मोजां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। समाजाव मोजां मान मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव बारा मोजां थानाय नङा। सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। खरसाया बांगोन। सोरनिबा सायाव इमप्रेस जागोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।